Hi friends, नै जोंनि चार्चआव क्रिसमासनि थाखाय डेक'रेशन खालामहांदों साजायहांदों क्रिसमासनि थाखाय नै चार्चनि बाहेराव डेक'रेशन खालामहांदों इयुथफोरा क्रिसमासनि डेक'रेशन Hi brother, decoration now. नै लामायाव entrance जोंनि गेटनि front sideआव बे entrance सेंग्राफोरा जोबोद खस्थ' खालामनानै बानायदों हर थौजासिम बानायदों गोबां खस्थ' खालामनानै क्रिसमासनि मुङाव Merry Christmas, Bonishimba, Happy Christmas and Happy New Year. Thank you.